आगोलावबो बुंखादों एबसुनि लिमिटेशनखौ एसे आन्दाज खालामनाया मोजां बांद्राय जेब्लानाखि जोङो पलिटिक्सनि खोथा बुङो जोङो बे पलिटिक्सनि थाखाय गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां जादों प्रमद बर' बिथाङा इनिशिएटिभ मा लानो हानो आंनो गभर्नमेन्ट नांगौ पावार सेन्ट्रिक आं बेखायनो आगोलावबो बुंखादों एबसुनि लिमिटेशनखौ एसे आन्दाज खालामनाया मोजां बांद्राय जेब्लानाखि जोङो पलिटिक्सनि खोथा बुङो जोङो बे पलिटिक्सनि थाखाय गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां जादों प्रमद बर' बिथाङा दिनै शिफ्ट जादों कमप्लिटलि हिमन्त बिश्व शर्मानि अननायावसो देरहायाखै सोर बेस देरहादोंमोन हिमन्त बिश्व शर्मानि बुद्धि हिमन्त बिश्व शर्मानि सालाखि हिमन्त बिश्व शर्मानि फैसाजों बाइग्लुंनायावसो दिनै इउपिपिएलनि गभर्नमेन्टआ जों जाखायामोन सिस्टेमानो गैया एखायनो हर्स ट्रेडिंसो जादों दा बेखौ नायोबा दिनै प्रमद बर'आ गावनि बोलो गावनि स्ट्रेटेजि गावनि डिप्ल'मेसि गावनि टेकनिकजों बिथाङा सरकार दायाखै बरंस बिथाङा अदेबानि बिथाङा हिमन्त बिश्व शर्मानि अननाय बिथांनि ग्रेस बिथांनि दया जोंसो बियो गभर्नमेन्ट बानायदों हा बेखायनो बिथाङा दिनै प्रमद बर'आ गाव जेसेबांखि बुङा साना गावनि गोसो बायदि मावनो हाया फार्स्टथिं हिमन्त बिश्व शर्मायाबो बर'नि फारसे अननाय गैया अब्ला प्रमद बर' बिथाङा मा मावगोन हि इज हेल्पलेस आइ एम भेरि सरि टु से मिस्टार प्रमद बर' इउ आर a helpless man. He is helpless. I am very sorry to say, Mr. Pramod Bodo, you are a helpless man.